खुलुमबाय बड' जबनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। दा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोननि फरायनाय जुदि मेट्रिकखौ पास जानो हाबीबा मेट्रिक पास जानाय आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। आं साख्रिनि बागै डिटेल्सै खोन्थाहरगोन। जेरै नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन, गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङ आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। दा आङो गिबियावनो साख्रिनि नामफोरा मा दं बेखौ खोन्थाग्रोनि। टेक्स एसिस्टेन्ट बेनि थाखाय फैदों साख्रिया, स्टेन'ग्राफार ग्रेड 2 बेनि थाखाय फैदों, MTS माल्टिटास्किं स्टाफ बे मोनथाम साख्रिनि नामनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों। दा लोगोफोर जोंहा बेहाय बुंदों एप्लाइनि लास्ट डेटआ जायफोर बिथांमोना नर्थ इस्टनि बाहेरायाव थायो बिथांमोननिया 15 नभेम्बराव एप्लाइआ जोबगोन। नाथायबा जायफोर बिथांमोना नर्थ इस्टआव थायो बिथांमोननिया 30 नभेम्बराव जोंहा एप्लाइआ जोबगोन। अब्ला जोंनिया बे लास्ट डेटआ जाहैबाय नभेम्बरनि 30आव जोंहा एप्लाइआ जोबगोन। दा बिनिफ्राय डिटेल्सै खोन्थानोसै आङो मा साख्रि आरो बिनि सेलारिया बेसेबां बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। जेरै जोंहा फार्स्ट साख्रिनि नामा दंमोन टेक्स एसिस्टेन्ट। दा बे टेक्स एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 5200निफ्राय जागायनानै 20200सिम मोननो हागोन होनना बे बुंदों। आरो ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 2400खौ मोननो हागोन होनना बे बुंदों। सेलारिखौ नोंथांमोना लेभेल 4नि जोहै सेलारिखौ मोननो हागोन बे टेक्स एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय। बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव दंमोन जोंहा स्टेन'ग्राफार ग्रेड 2। दा बिनि थाखायबो जोंहा लोगोफोर सेलारिया एखेयानो 5200निफ्राय जागायनानै 20200 मोनगोन। ओमफ्राय ग्रेड पेआबो जोंहा 2400 सेमानो, ओमफ्राय लेभेल 4नि जोहै सेलारिया एखेयानो बेबो। दा बिनिफ्राय MTS जायखौ जोङो माल्टिटास्किं स्टाफ होननानै बुङो बे साख्रिनि थाखाय जोंहा सेलारिया 5200निफ्राय जागायनानै 20200सिम जागोन। ओमफ्राय बे ग्रेड पेआ एसे खम बेना 1800 नोंथांमोना बे MTS साख्रिनि थाखाय मोनगोन। लेभेल 1नि जोहै नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन। दा बिनिफ्राय लोगोफोर बे साख्रिखौ बिथांमोना बे बुंदों पारमानेन्टबो जानो हागौ, नाथायबा बियो लाइकलि होन्दों आरो पारमानेन्टबो जानो हागौ। नङाबा जायखिजाया पारमानेन्ट जायाबा नोंथांमोना बे साख्रिखौ बोसोरनैनि मावनो हागोन। जुदि पारमानेन्टबो जानो हागौ होन्दों बेहाय लाइकलि टु बि पारमानेन्ट। नोंथांमोना 2 बोसोरनि उनाव पारमानेन्टबो साख्रिखौ मोननो हागौ। जायखिजाया नोंथांमोना 2 बोसोरखौथ' मावनो मोनखागोन, बे कम्पालसरि। दा बिनिफ्राय लोगोफोर बैसोआ बेहाय टेक्स एसिस्टेन्ट स्टेन'ग्राफार MTS बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनोबा बैसोआ 18 बोसोर जाथारनांगोन। 18 बोसोर जानायनिफ्राय 22 बोसोरनिसिमनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा लोगोफोर बैसोआ एजनि रिलेक्सेसन होनाय दङ, जेरै 5 इयार्स उपार एज लिमिट होनाय दं जायफोर बिथांमोना OBC जेनेरेल गोलैयो। ओमफ्राय 10 इयार्स होनाय दङ जोंहा जायफोर बिथांमोना SC ST गोलैयो। अब्ला जोंहा SC ST केन्डिडेट बिथांमोना 18 बोसोर जानायनिफ्राय 37 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर बे जाहैबाय जोंहा बैसोनि बेलायाव। दाना फैदो जोंहा इडुकेसनेल क्वालिफिकेसन फरायनायनि बेलायाव। जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानानै दं नोंथांमोननि थाखायबो दं लोगोफोर साख्रिया। टेक्स एसिस्टेन्ट बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा डिग्रि पास जानाय जानांगोन। जायखिजाया स्ट्रिमजोंनो जाया मानो नोंथांमोना साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा नोंथांमोना डिग्रिखौ पास जानाय जानांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटारखौ टाइप खालामनो रोंनाय जानांगोन। डाटा एन्ट्रि 8000K डिप्रेसन पार हावर बेखौ नोंथांमोना हानाय जानांगोन। बिनिफ्राय स्टेन'ग्राफार सेकेन्ड साख्रिनि नामा दंमोन जोंहा स्टेन'ग्राफार ग्रेड 2। दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय फरायनाया बेहाय 12T क्लास पास जानांगोन। नोंथांमोना हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जानाय जानांगोन होननानै बेहाय बुंदों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना कम्पिउटार रोंनाय बेहाय जानांगोन होननानै बे बुंदों। जेरै नोंथांमोना टाइप खालामनाय बेखौ नोंथांमोना रोंनांगोन होननानै बे बुंदों। ओमफ्राय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोननि साख्रिया दङ जोंहा माल्टिटास्किं स्टाफ MTS होननानै बुङो जोङो जायखौ सर्ट फर्माव। नोंथांमोना बयबो बे माल्टिटास्किं स्टाफ साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना मेट्रिकखौ पास जानानै दङबा। बे जाहैबाय जोंहा साख्रिनि बेलायाव। आरो फरायनाया मा नांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। दानिया जोंहा साख्रिनि भेकेन्सिया खैथा दं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। टेक्स एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय जोंहा 11 जन दङ साख्रिनि भेकेन्सिया। स्टेन'ग्राफार ग्रेड 2 साख्रिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 7 दङ। माल्टिटास्किं स्टाफ जायखौ जोङो MTS होननानै बुङो बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 7 दङ। जोंहा बे जाहैबाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिनि बेलायाव। आरो लोगोफोर जायफोर बिथांमोना स्पर्ट्स रोंगौ, स्पर्ट्स खेला गेलेयो, बेफोरबायदि नेसनेल लेभेल एबा स्टेट लेभेलाव गेलेयोबा इन्टारनेसनेल लेभेल एबा इन्टार इउनिभार्सिटि टार्नामेन्ट बेफोरबायदियाव गेलेदोंबाबो बेहायबो नोंथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनाय दङ। स्पर्ट्सनि बेकग्राउन्डआवबो एप्लाइ खालामनो हागोन बेहाय बेखौ बुंदों। नोंथांमोना सोरबाफोर स्पर्ट्स बेकग्राउन्डआव दङबा एप्लाइ खालामनो हागोन। जेरै नेसनेल स्पर्ट्स एबा स्टेट स्कुल माबा इन्टार इउनिभार्सिटि टार्नामेन्ट बेफोरबायदि गेलेबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिनि थाखायबो अपसन होदों। दा लोगोफोर आं बेहाय डिटेल्सै खोन्थानोसै दानिया नोंथांमोननि बे
एप्लाइ एबा सेलेक्सन प्रसेसा माबोरै जागोन। सेलेक्सना जोंहा लोगोफोर बेहाय बुंदों नोंथांमोना सर्ट लिस्ट खालामग्रोगोन। बिथांमोना गिबियावनोथ' गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव जायफोर बिथांमोना इन्टारभिउनि थाखाय सेलेक्ट जागोन बेखौ बिथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव होगोन, ओमफ्राय बेखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। जायफोर बिथांमोना सर्ट लिस्टआव नाम फैगोन बिथांमोनानो इन्टारभिउनि थाखाय फैनो हागोन। दा बिनिफ्राय जायफोर बिथांमोना गेम्स स्पर्ट्सजों थाङो बिथांमोननि थाखाय माखासे डिटेल्स होदों। एथलेटिक्सफोरनि थाखाय बेसेबां डिटेल्स होदों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। बिनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। लोगोफोर नोंथांमोना बेखौ अनलाइनै एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना बेखौ बाय पस्ट एप्लाइ खालामनांगोन। पस्ट अफिसनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। नैबे एड्रेसाव हरनो नांगोन। नैबे थु होदोंना डेपुटि कमिशनार इनकाम टेक्स बे ओरै गिदिर लिरनाया बेनिफ्राय नोंथांमोना बे एड्रेसाव हरनो नांगोन। नर्थ इस्टनिया जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 30 नभेम्बरनि सिगां नोंथांमोना पस्ट अफिसनि गेजेरजों हरबानो जाबाय। एप्लिकेसन फर्मजों लोगोसे मा डकुमेन्ट्स हरनांगोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। मेट्रिकनि सार्टिफिकेट मार्कशिट बेखौ हरजोबनांगोन। एडमिट कार्ड हरजोबनांगोन। गासैबो फरायनायनि मार्कशिट सार्टिफिकेट बेखौथ' हरखानांगोन। जायफोर बिथांमोना SC ST अफिस गोलैयो बिथांमोना कास्ट सार्टिफिकेटखौ हरनो नांगोन। आधार कार्ड नोंथांमोना बेखौबो जेरक्स खालामना हरनो नांगोन। बिनिफ्राय जायफोर बिथांमोना स्पर्ट्स गेमजों रिलेटेड दङ बिथांमोना गावबा गावनि स्पर्ट्स एबा गेम्सनि सार्टिफिकेटखौ हरनो नांगोन। दा बिनिफ्राय एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ आं लोगोफोर भिडिअ डिसक्रिपसनाव नोंथांमोना थांबानो जाबाय, एप्लाइ खालामबानो जाबाय। गावबागाव पस्ट अफिसाव थांनानै एप्लिकेसन फर्मा बेहायनो दङ। बिलाय लोगोफोर बबेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो बेखौ थिक खालामबानो जाबाय। जेनेबा टेक्स एसिस्टेन्टखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा बेखौ थिक होदो। जुदि स्टेन'ग्राफारबा स्टेन'ग्राफाराव होदो राइट सेन्ड। माल्टिटास्किंबा नोंथांमोना बेहाय राइट होबानो जाबाय। बेहाय नोंनि फट'ग्राफ नांगौ, सिगनेचार नांगौ। दा बेखिनियानो आरो बेहाय नोंनि गासैबो डिटेल्स होजोबनांगोन, जेरै नाम, एड्रेस, डिटेल्स गासैबो बेखौ होजोबनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना पस्ट अफिसनि गेजेरजों हरबानो जाबाय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स खालामनानै। आं दहाय मा होनखो बियो। दा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामगोन होननानै। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आं रिप्लाइ होनो नाजागोन। आरो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामना हो। गोजोन्थों।